नाङा हाया इयो आं गोलैगोन खोदोमगुरि सल'गफोर जोंनियानो इउटुब फेमिलि खोदोमगुरिनि ओमफ्राय जों आखु जानानै फैदोंमोन बेयाव लोगोफोर घुगुनि जानो फैदों नाथाय घुगुनियानो सेवनाय जोंना मोनामदों बेखौ माबोरै जानो मामि आं स्कुलाव थाङाखैना Puska kala puska. Hi guys, good morning and welcome back to my channel. So लोगोफोर जों दा फैदो गणेशपुराव राज फुजा नायनो दा जोङो दङ बाथौफुरियाव लोगो सासे नेगासिनो दङ नैया लोगोआबो फैबाय ओमफ्राय जोङो दा जयै फुजा नायनो थांसै स' बिदिब्ला थुदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय स्किप खालामालासिनो स' थुदो बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै दिनैनि भिडिअखौ लेट्स गो दासो फट' दानजागोन मोनबाय आरो नों स्टुडिअ मोनबाय नामा नों खान्थाल खान्थाला हनै फट' थिखांजोब्बाय फुजा नायनो फैनाया चल पंकज थुदो हर जाबाय लोगोफोर थांसै फुजायाव लोगोफोर नायदो जा मानसि लोगोफोर सोरखि गाखोनोसै जोंहा ओमफ्राय आं बिराद गिदों आरो बाम्बुला बिफा आरो बाम्बुलाजों गाखोनो नागिरदों लोगोफोर गाखोनोबो लुगैदों ओमफ्राय बिराद गिदोंबो मानो बै हागोन ना हाया मिथिया हागोन दे लोगोफोर बिराद गिबाय आङो मानो गोजौ जोबसिगोन आरो ओमफ्राय गिनानै भिडिअफोर लानो हादिया लोगोफोर जोब्बाय जोंना ओमफ्राय दा ओंखारनोसै बिराद गिबाय आं गिनानै भिडिअखौनो लानो हादिया ओमफ्राय দ্বিতীয় দর্শনের রোডে টিকিট কাউন্টার लोगोफोर बैयाव गाखोनो नागिरदों ओमफ्राय हायोना हाया मिथिला खर' गिदिंनोबो हानाय फार्स्ट टाइम आङो एक्सपिरियेन्स खालामगोन मा बुंथाय माना बियो आं मिथिया तला तला अ तरा तरानो मायबा स' तरायाव गाखोनोसै खर' गिदिङो नामा मिथिया आं फार्स्ट टाइम गाखोनो आरो बेयाव स' राखो बासाय जेबो जानाङा मारियाखै मारिबाय टाइट मारिदे गग्लायना थांबा मिथिखाया बाला नों फार्स्ट टाइम गाखोदो ने फार्स्ट टाइम सिगां गाखोबाय वाव आं फार्स्ट टाइम लोगोफोर स' नायनि गाखोनानै ओमफ्राय गाखोना नायनानै नोंथांमोना खोन्थागोन बोरै मोन्दों मोजां मोन्दोंबा मोजां मोन्दोंबा नेक्स्ट टाइमबो गाखोबावगोन बाट जुदि गाखोनानै मोजां मोनाखै एकदम गिनाय फैदोंबा आङो गाखोला एबारनिफ्राय हनै दाब्लिया ओमफ्राय दाब्लिया हनैयालाय गाखो माबासोदों दाब्लिनि फ्रेन्ड लोगो मोनदों मालाय हनै सेल्फि लासोदों लोगोफोर लासै लासै गाखोहांबाय मानसिफ्रा ओमफ्राय स्टार्ट जासिगोन मबाइलखौ आङो सोना लानांगोन नङाबा गोग्लैलांगोन स' लोगोफोर जोङो गाखोखांबाय टरायाव ओमफ्राय भिडिअखौ लानाय जादिया मानोना स्पिडाव फिदिं नालाय मबाइला गोग्लैनायनि चान्स थायो ओंखायनो भिडिअखौ बानायनाय जादिया लोगोफोर ओमफ्राय बैयाव गाखोदोंमोन नालाय तरा ना मा होनदों ओमफ्राय एकदम खर' सर' गिदिंजोबदों जोंनिया माने फार्स्ट टाइम नालाय मोजां नांदों गाखोनानै बिदि फैलाय बियो आंजों नास्ताब जादों बिदि बे साइडआव गाखोदों नालाय बिदि माने माबा जायो नालाय बेन जाना होयो नालाय एकदम गोलैहां जाना होदों थेवबो बिराद
मेंदो गाखोखांना मानो होनबा इमान होख्रावदों जोङो बैबा फिदिंदों गोसा गोसा स' मेंदों आरो एसे मेंगादों आं गाखोखाला बेयाव दा ओमफ्राय बहा थांनो स' जों दा बैथिं थांलायनोसै बेरायनो ओमफ्राय लोगोफोर दिनै फुजायाव गोबां जोंनि साबस्क्राइबारफोरबो लोगो मोनबाय आरो लोगो मोननानै जोबोद मोजां नांबाय ओमफ्राय दा नै जों गासिबो जमायै फट' लागासिनो my god लोगोफोर आंखौ डायलग होनो थिनदों हनै जोंनि साबस्क्राइबार माबायदि डायलग आं रोंनाय नङा बावबाय दे हो नोङो मालाबा आं मा हरजोब्बाय डायलग होनबा मामोन माखौ गोनां दा आं रोंनाय नंला Mami yang scroll aja जाबाय आरो मा जाबाय बबेनिनोमोन गामिया खोदोमगुरिनि लोगोफोर जोंनिया नै इउटुब फेमिलि खोदोमगुरिनि ओमफ्राय जों फुजा नायनो फैदोंमोन बेयाव लोगो मोनबाय नायबाय थायोना जोंनि भिडिअफोरखौ सानफ्रोमबो बोरै मोनो नायनानै मोजां नाङो सोरबा मुलानि स्पेन ना लोगोफोर आं सायाव गाखोनो हाला बैयो आंखौ लिंबाय थाबाय गाखोनो आरोबाव माने गाखो मेंजोब्बाय आङो दिनै हाथ'नाय नंला मालाबा गाखोसिगोन नेक्स्ट टाइम जेबो नङा गाखोदो दे बिथ' सासेयाव नै गिनानै गाखोदिया जा गियो गाखोहैदो थां आं हाला बिराद मेंबाय गाखोनानै बैयाव गाखोबाय सारिखौबो गाखोबाय ओमफ्राय खननै गाखोबाय जोङो Right down, man. Video lah, dan video. Sampai dah semuanya selesai kan, saya. Maksud apa janji bang? Hai, dah sampai musim. Ini bisa berbeda kan? Lagu first yang sekarang ini sepeda ini. Lagu first popcorn jani. Kita kan? 10 টাকা না পিস নেইজি दाब्लिया जोंनो बायना होनायदों मालाय अननानै पंकज देखो मास्क क्यों ले रहे हो तुम मास्क लगाओ नहीं लाजना लोगों को बेवा से बिराद मैंने excited ang English supaya kalian mulai ba? Nice try ko na. Nanga haya. Iyang galigan. Uy, bilang na
लोगोफोर आं गाखोनानै मेंजोब्बाय थानो हाला ओमफ्राय बिसोर आरो गाखोनो लिंबावदों आं गाखोखानाय बाट 3 टाइम जाखाबाय आं गाखोनाया लोगोफोर जोंना थांनो जासिगोन ओंखायनो जोङो माबा मोनसे जाना लानोसै दा जाना लानानै न'आव थांसै दसथायानो जानोसै ओमफ्राय दिनै बिराद मेंबाय गाखोनानै सोरखि गाखोदों बेलेग बेलेग माने गाखोदों आरो स' बिराद मेंबाय खर'आवबो गिदिंबाय घुगुनि Ata kondai siro galto. Ata di sisa ya? Gulai. Ata di sini. Beli mana ini beli? Tasty noy. Keganjil zakar jadi eksifin zakar. Lagna ka bagan. Kita betul betul. Kesau minang kemana? Kadang bayi mana bayi? Kan ka ba kondai si. Angin kan jangan bayi sih. Ay. Bele ya. Kuguni ke senu lagi di kuni juga ka ba? Senu lagi? Sa kondai sa sun. लोगोफोर घुगुनि जानो फैदों नाथाय घुगुनियानो सेवनाय जोंना मोनामदों बेखौ माबोरै जानो आंथ' जानो हाया पुस्का ले लो पुस्का पुस्का खा लो पुस्का बारा मोनसे होनबाय खुगायानो हाबनाय नंला आंना लोगोफोर जाखांबाय आलु जबाय खुगाया आलु गोसाथार लोगोफोर फिथा जानि फिथा लावदुम फिथा लोगोफोर गारमा गरम मा होनो लावदुम फिथा टेस्ट खालामना नायनि ओमफ्राय लोगोफोर जों दहाय घुगुनि जानो थांदोंमोन नालाय घुगुनियानो सेवनाय माने सेवनाय घुगुनिखौनो होदों आरो जोंनो ओमफ्राय जोंथ' मिन्थिबाय मोनामसुना नायबाय ओमफ्राय जायाबासिनो फैबाय जोङो नालेंखरनि दाउदैनि जादो दाउदैनि लोगोफोर जोङो थांगासिनो दा जोंनि गारिया पंकज मोननाव दङ नालाय स' जों दा गारिखौ लायनोसै ओमफ्राय थांसै आरो न'आव दा लोगोफोर 10:30 जाबाय घुटायानो जानोसै फुजायाव ओमफ्राय रावबो गैला आरो न' खालि जाजोब्बाय स' बिराद मोजां नांबाय दिनै फुजा नायनो फैनानै स' दा गारिखौ लायनोसै ओमफ्राय थांसै जोंनि साबसक्राइबारफोरबो गोबां लोगो मोनबाय दिनै बिराद मोजां मोनबाय लोगो मोननानै आं गोसो गुदुं जानो नागिरदों Sophia. Oh my god. Oh shit. Sophie, hi. Pongkos. Bye bye. Lokpam episode. Okay. Chalo Manchun. Bye bye. Bye bye. Ekruta sa bye logoper. So, don't deh. Bye bye. Good night. Love you all. Mwah. Tata.